दा दिनै इउपिपिएल होनबाय थादों बिथांमोना। दा बिथांमोना जाहैबाय इउपिपिएलनि थै जिउ गासै गोसो मोदोम जिउ बिथांमोना इउपिपिएलनि। बिथांमोना खाना नामा दिनैहाय? दिनै एबसुनि लिडारफ्रा दिनै खानाजोब नामा? जायनि थाखाय दिनै बिथांमोना बिपिएफखौ बाख्नायनो नागारै दिनै बिथांमोना बिपिएफखौ फोजोबस्रांनायनिसो दिनै बिथांमोना षड़यन्त्र आरो खामानि मावनायखौ जों नुदों रायजो राजाफोर। बे साननैसोआव गोबां दावराव दावसिखौ जों खोनादों रायजो राजाफोर ससियेल मिडियायाव, नङा होमब्ला? एबसुआ दिनै इउपिपिएलनि जानानै गोबां खामानि मावनाय आरो बिथरै माने गोबां ओरै खना खनला बिथांमोना गोबां केम्पिं खालामनाय, हाग्रामा महिलारिखौ माने गाज्रि मुं सुनाय आरो बिपिएफखौ फोजोबनायनि थांखियै दिनै बिथांमोना फोथाराव ओंखारदों। बेबो मा आफाद होनबा एबसु, बर'नि एबसु। खिन्थु बर'नि एबसु आफाद एबा दुलाराय बर' फरायसा आफाद होनोब्ला जों दिनैनि दिनाव मुगैनो गोनां जायो आरो सोंखारिनो गोनां जायो। आरो बै आफादफ्राव दिनै साननो हनो गोरों मोजां नेता, मोजां दैदेनगिरिफोर गैला नामा होननानै जों दिनै साननांगोन रायजोफोर। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि मावनो गोनां खामानिया मामोन रायजोफोर? दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि मावनो गोनां खामानियानो जाहैबाय जाथिखौ गाबथानानै लाखिनायाव दिनै बिथांमोना थै-थां जिउ दान होनांगौ जाथि फोथांनानै लाखिनायाव। नाथाय जों दिनै बिनि अपोजिटै जों मा नुदों? दिनै बिथांमोना बबेबा मोनसे दोलोखौ नासयनाय, बबेबा मोनसे दोलोखौ फोजोबनाय, बबेबा मोनसे दोलोखौ बिथांमोना गाबथानानै लाखिनायनि खामानिफोरखौसो जों दिनै मावनाय नुदों। दिनै बिथांमोना मोनथिगौ दुलाराय बर' फरायसा आफादाव थानाय साफ्रोमबो लिडार केडार एबा दैदेनगिरि बिथांमोना मोनथिगौ दिनै इउपिपिएलनि जेनाखि हालोद अबस्थाया बिराद गाज्रि होननानै। दिनै बैनि थाखायनो दिनै बिथांमोनहा बे दुलाराय बर' फरायसा आफादाव थानाय गेसाव नेताफ्रा दिनैनि दिनाव बे प्रमद बर' बिथांनि सरकारखौ मा रोखोम बासायगोन दिनै बैफोरखौसो सिन्था खालामनानै दिनै बिथांमोना केम्पिं खालामनो गोनां जादों। थारैनो एबसुनि खामानिया बै इउपिपिएलनि जानानै बै बिपिएफखौ फोजोबनाय, बर'नि मोन्थाइफोरखौ फोजोबनाय, दिनै एबसुखौ फाननाय, दिनै बर' बिमाखौ फाननाय लासिं सिं रायजोफोर, नङा होमब्ला? दिनै एबसु होनबा जोंनि साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्रा गोग्गानाय मोनोमोन। खिन्थु दिनैनि दिनाव एबसु होनबा रायजो राजाफ्रा मानो मुगैनो गोनां जाखो बेखौसो आं दिनै सोंनो लुबैदों बिथांमोनाव। दिनै नोंथांमोननि जेनाखि सापर्ट इउपिपिएल दोलोआ दिनै जाथिनि थाखाय हारिनि थाखाय मा मावखो? बे एबसुनि सासे सानै गेसाव दैदेनगिरि बिथांमोना दिनैहाय जाथिखौ अलखद जाबाय होननानै बुंबाय थादों दिनै बिथांमोना। खिन्थु दिनै जाथिखौ अलखद लामाजों दिनै सोर लाबोदों रायजो राजाफोर? दिनै जाथिखौ अलखद लामाजों लाबोनाया जाबाय इउपिपिएल एबसु। दिनै एबसुनि केम्पिं खालामनायफोरखौ जों गाज्रि मोनामोन। खिन्थु एबसुआ मोनसे क्लियारिफिकेसन होनांगौ जों एबसु नंला, जों दिनैनिफ्राय इउपिपिएल जाबाय, बिनिखायनो जों दिनै इउपिपिएलनि थैनाय थांनायखौ लानानै खामानि मावगोन होननानै बिथांमोना दिनै एबसुनि बे दैदेनगिरिफ्रा क्लियारिफिकेसन होनो हानांगौ। अब्ला दिनैहाय एबसुखौ रावबो माने सोंखारिनाय नङा। जिहेतु दिनै रायजो राजाफोरखौ नोंथांमोना कनफिउस खालामो, गोनो गोथो खालामो। दिनै रायजो राजाफ्रा सानो जोंनि एबसुफ्रा दिनै राजनितिक जामारखो ना बै अपोजिसन पार्टिफ्रासो थगायलाबायखो? बैफोरबायदि बाथ्राफ्रा रायजो राजाफोरनि गोसोआव बेरखाङो। बेनिखायनो आं दिनै क्लियार बेखौनो होननो लुबैदों। दिनै एबसुआ इउपिपिएलनि जानानै जुदि थैथां खामानि मावनो हायोब्ला, दिनै बिथांमोना एबसुखौबो दिनैहाय फाननो हायोब्ला, दिनै बर' बिमाखौ बिथांमोना फाननो हायोब्ला, दिनै बिथांमोना बुंनो हानांगोन जों एबसु नंला आरो एबसुब्लाबो जोङो एबसुखौ इउपिपिएलजों दाजाबनाय जाबाय होननानै दिनै बिथांमोना क्लियारिफिकेसन होनानै बिथांमोना थैथां मानि प्रमद बर' बिथांजों खामानि मावनांगोन। अब्लानो सोरबा अपोजिसन पार्टि, सोरबा बिपिएफ पार्टि, सोरबा रायजो राजा बिथांमोना दिनै एबसुखौ सोंखारिनांगौनि दरखारबो गैया आरो सोंखारिनायबो नङा। दा दिनै एबसु होनोब्ला जोङो बयबो रायजो राजाफ्रा फोथायोमोन, नङा होमब्ला? खिन्थु दिनै बिथांमोननि खामानि मावनाया फोथायथावनि खामानि नङा आरो रायजोफोर। दा दिनै बिथांमोना बिपिएफ दोलोखौसो फोजोबस्रांनो नागिरबाय थानाय, सोरबा इउपिपिएल दोलोखौ बिथांमोनहा गाबथानो थाखायसो खामानि मावनाय, बेफोरखौ दिनै माने देग रायजो राजाफ्रा नुगासिनो दं आरो। खिन्थु बिपिएफ दोलोआ बे 15-16-17 बोसोराव जिर'निफ्राय लानानै बे बिटिसि हालामखौ बेसेबां माने डेभेलप खालामदों
बिथांमोना बै मावनायफोरखौ नोजोर होनो मेगन गैया नामा? बिथांमोना खाना नामा दिनैहाय? दिनै एबसुनि लिडारफ्रा दिनै खानाजोब नामा? जायनि थाखाय दिनै बिथांमोना BPFखौ बाख्नायनो नागारै दिनै बिथांमोना BPFखौ फोजोबस्रांनायनिसो दिनै बिथांमोना षড়यन्त्र आरो खामानि मावनायखौ जों नुदों रायजो राजाफोर। दा दिनै UPPL होनबाय थादों बिथांमोना। दा बिथांमोना जाहैबाय UPPLनि थै, जिउ गासै गोसो मोदोम जिउ बिथांमोना UPPLनि। खिन्थु बे UPPLआ बे 5 बोसोराव मा मावखो दिनै बिथांमोना बेखौ मेगन दंना गैया जाखो? बेखौसो कुइसन खालामनो लुबैदों आङो। दिनै बे 5 बोसोराव बिथांमोना जाथिखौ नासयनायनिसो दिनै खामानि मावदों। BTCनि मोनथायफोरखौ फोजोबस्रांनायनि खामानि मावदों। दिनै बिटिआर सान्ति सुक्तिनि उनाव बिथांमोनहा एबसुनि गोबां दैदेनगिरिमोनहा साख्रि बाख्रि मोनसिगोन होननानै मोनफ्रोमबो रायजो राजाफोरनिफ्राय मोनफ्रोमबो गामिनिफ्राय बिथांमोना डकुमेन्टस राव बुथुमदोंमोन। दिनै बोरो एबसुनि दैदेनगिरिफ्रा दिनै साननो रोंगौब्ला बै डकुमेन्ट बुथुमनानै दि नोंथांमोना लाबोदोंमोन ज्राव दिनै मानो सासेबो साख्रि होनो हायाखै? दा दिनै बैफोरबायदि थगायनायखौ नुनानै आरो नोंथांमोना दिनै गाव गावनो थगायबाय थानानै बिथांमोना साननो रोङा नामा? आरो दिनै थगायसुला दोलोखौ नोंथांमोना माबोरै फोथांनानै लाखिनो थाखाय नोंथांमोना माबोरै खामानि मावबाय थाखो? दा बिसो साननो गोनां रायजो राजाफोर। आरो बिनिफ्राय देरसिन सिन्था खालामनांगौ जेबो गैया। दिनै जाय दोलोआ हारि बुथारनायनि खामानि मावदों, जाय दोलोआ जाथिखौ नासयनायनि खामानि मावदों, जाय दोलोआ जोंनि बर' बिमाखौ थगायनायनि खामानि मावदों, जाय दोलोआ दिनै एबसुखौनो फाननायनि खामानि मावदों, दिनै बैफोरखौ दिनै बिथांमोना माबोरै मदद होबाय थानो हाखो रायजोफोर? दा बिनिफ्राय देरसिन लासिंसिं जेबो गैया। रायजो राजाफोर गोबां बाथ्रा सावरायबाय आरो जोबनायाव फंनैसोल' सावरायसिगोन आरो। दा बेनो जाबाय दिनै दिपेन बर' बिथांमोना माने अपेनलि बिथांमोना सोरबा BJP आरो सोरबा UPPLनि जानानै बिथांमोना खामानि मावनो हायो। खिन्थु दिनै बिथांमोनहा जोंनि एबसु गोथार आफादा दि मा अबस्था जानो थांगासिनो दं, दिनै बिथांमोना बेफोरखौबो नोजोर होआ। आरो दिनै साफ्रोमबो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादाव थानाय मावथि बिथांमोनाबो सिन्था खालामनो रोंनांगोन। सोरबा दैदेनगिरिफोरा सोरबा UPPL सोरबा BJPजों लोगो जानानै बिथांमोना खौथि खौथि थाखा खामायगोन, गाव गावनि केरियारखौ बानायगोन। सोरबा एबसुखौ फाननानैब्लाबो, सोरबा बर' बिमाखौ फाननानैब्लाबो। नाथाय बे जोंनि जाथिनि हारिनि सेन्टिमेन्ट गोनां बिदा फंबायफ्रा दिनै मा मोनगोन? दिनै बिथांमोना गाव गावनि केरियारखौ बानायनानै लानोसै, सोरबा लिडार सोरबा राजनिति हान्जाजों लोब्बा जानानै। नाथाय जाथिखौ दैथिंग्रा जेनाखि सेन्टिमेन्ट गोनां बर' फिसाफ्रा मा मावगोन? आरो फाइनालि बे जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादा मा जागोन? बेखौसो सिन्था खालामनांगौ दं होननानै आङो बे मोजां दुलाराय बर' फरायसा आफादाव थाग्रा माने फंबाय बिदाफोरखौ आं दिनै बे भिडिअनि गेजेरजों खावलायबाय रायजोफोर। आरो थारैनो जुदि दिपेन बर' आरो सोरबा दैदेनगिरिफोरजों जुदि थांफानांगौब्ला खिन्थु बे एबसुआ माब्लाबा समाव माने थानाय नङा होननानै जों सिन्था खालामनांगोन रायजोफोर। आरो नोंथांमोनाबो मोनसे समाव साननो गोनां जागोन होननानै आं सानो दिनैनि दिनाव। दा गोबां बाथ्रा सावरायबाय लोगोफोर, गोरोन्थि जायोबा निमाहा होदो। दिनै बेयावनो दोनबाय। थेंक इउ।